हो ओमफ्राय साइडआव बिसोरो लेपटपे इन महिलानि बाप गैया जोंबो फिसा इउटिउबार नालाय इनसार्ट खालामनोसै याव भिडिअ लाबोबाय दं नामा माथो बिसोरनो फन हरदोंमोन नोङो हरदोथ' आरो नै जोंहा दिनै एकदमबारे नै जाना मुलाया थांबायानो ओमफ्राय जानो लाबनाय लाइखौनो गायना होदो आरोना ओमफ्राय गायबाथाय बांसिन गिदिर गिदिर जायो ओंखायनो जोंहा हासबेन्डआ गायगासिनो जोंहा बोराया सप्तासे उनाव इयो गिदिर गिदिर जांनो नै जाना जि थांखाबायानो मैगङा नै जि मोजां ओंखारदों नै पिलु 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 थांबायनो बे न'आव गायना जा बायना जास्लायस्लाय जोंहा माने मैगं थाइगंखौ बायखाया आरोना इयावनो गायनानै इयावनो जासिगोन बहालै हो बहान्दो iya मा दाननायान्दो बोरमाखौ दानस'या दोनमालाय आरो फैनायानो माबा माबासो नागिर फैबाय थाबाय सं हो हो होख्लाय खाथियाव होखाय सेकेन्ड बक्सआव हो सेकेन्ड बक्सआव जंसेन नङा जाबाय बोख्लायबो आरो आथिं गारना लाना ओरैना दे बोलो दे हमबाथारालाय हले नोंसोर लाबो नोंसोर लां अग्रिजालाय मा लांदो बोरैजा लाबनायानो मा आइया दे लाना खार बा ओके होलागायना ताराव नांगोन थेवब्लाबो माबा मोनसे होनबा उल्था 어때리 संहांदो मा मायां देसि गोबाव नेनांगोनालै साला बोरो अमा बेदरा बोरो हो लाइजों अमा बेदर बोरो आइया मा मैल' गैथार रखम गारना दोनलाबायदो इदियाव बोरै जानो लाइ मुला अमा बेदर आयौ ओइ देरदों नामा हो बोरो मानसियालाय माथो बिसोरनो फन हरदोंमोन नोङो हो सोरनाव बिहरनाय गेमस्रिनि नाम्बारखौलाय इखौ खोन्थानो हाया इसोरबो माने सेलिब्रिटिनि नाम्बारखौ जानला मोनला हमनो हायाना ओमफ्राय माथो फैसा 10 थाखा हरलायनासो बिहरदो थेवबो आंना गेमस्रिनि नाम्बार दं रावनोबो होखाया बेनिफ्राय फन हरमारदोंमोन मानो हरनाय मालाय फार्स्टआव हमदोंमोन ओमफ्राय आखायानो माबा रेकर्डिंआवसो नांना होदो ओमफ्राय बेस्रा रेकर्डिं खालामदो सानबाय खोमा ओमफ्राय दानना हरबाय ओमफ्राय आं आरो थौबा आयौ मा जाखैलै रायलायनो मोनगासिगोन खोमा सानबाय हरफिनासो आं हरफिनदों आङो ओमफ्राय दसेरा बेसेबां बोखारथब ओरैनो मावलायनानै ओरैनो जादों नामा ओमफ्राय ना हरथारबाय ओमफ्राय हरनायाव मानो ओमफ्राय मा हौवाखौ हमदो होनना सानबायलै लावदुमखौ ओमफ्राय नङा फंबायसो आं बुंबाय ओमफ्राय केकलाया संबायलै केकलाया संबाय आंहा दिन्थिनो नायनो दाखाथार ओमफ्राय बेसे लुगैयो ओमफ्राय मा होननाय केकलायालाय बेसे आबो नोंसोर माथो खोनासंनो बिदि जादोंमोन ओमफ्य आंनि एक्ट्रिसफोरखौ लोगो हमफेरा जेनेबा आं लोगो हमफेरदोंलै रुपुयाव साननानै एकदम बारे पया एक्साइटेड जाखादों नामा ओमफ्राय मा होननाय केकलेस रायलायथाबाय ओमफ्राय साइडआव आबो बिसोरो रायलायथाबाय इन महिलानि बाप गैया जोंबो फिसा इउटिउबार नालाय लाजिबायलांलाय नों नुखांबाय ओमफ्राय गैलानो फैबाय इन महिलानि मुइल'आनो गैला थांबालां आं सानदोंमोन आरो जेनेबा इन महिलानि होननायखाय आब'आ रायलायफिनसिगोन सानबाय रायलायाखै गैयालै फंबायल माथो इन महिलार होनना बुंबायमोन इन महिलार होननायाव तेक्लाय मा होननाय इदि होननानै खनसे एसे मिनिस्रो जादों आरो ओमफ्राय एख'नाखै ओमफ्राय रुपुयाव फैहांदों ना मा सोंमोन आं ओमफ्राय थादोंमोन आंखौ सोरबा हेकार सानदोंमोन खोमा ओमफ्राय उनाव थांहांदो सम मिलायबा लोगो हमनो हागोन दे बिदि ओइ दखद जाखासिगोन दिनै नै फुजायाव दायो
아부 게임 진짜 잘랑나 지금. 이거 자나 스탕카건 보세요. 뭐 어디에 자카베니 그탕나 이 사이니스프리니 베디 다 혼자는 시금 난쟁해. 하나다. 그 타자간 자크. 예? 뭔바이. 와우. 카드라 해. 마겐 스르메스스 르네 마. 예? 김스르메스스 르네. 왜? 그래서 마음이 싫어 왔잡아. 왜? 아부 게임 진짜 왜? 야, 무슨 카드? 예. 왜? 난 왜? 왜? 와, 자식은 나만 봐. 파티 자식은 정답으로 봐. 야, 지금 능력 없는데. 왜? 너 번호로 보낼래? 마트. 야? 왜? 발로 레스를 듣는 아부 게임 정말 바라 크네 샹. 예. Mbak Sung lihat orang tek lagu lu kan cok. 누구 망그. Mana? Gimana kena apa ke? 비고는 아기 마부야. 나왔어래 베리. nơi 나랭 간느세 जोङो दा 한 먹으라 타이브리시 와, 타이브리바니. 아야 셔터송 나바다 콘치는 그만 가는 게. 이시 그만 작은 능어. 마라이지기야 마 따라. 따라 사보나. 콘차기 나가 사이브 도마카. 하기 콘차기 이누 타이브리 안 메나 사베데 커리 죽은 치예 괜찮아요 생아사 돌아해. 대낭자. saya saya apa Pak? 자연. 자연 Saya. terus sama bawa. Kamu 나이. này ya 그 돌아요, 봐세. thay xe lại 저는 thay 그런 건 사나야 그야는. thay xe sang cái là vậy in sang cái là vậy đi chú được 이니 그러요. siêu này nè 좀. siêu lại thay xe hoàn miếng thay xe 아니, 다시 안 들어. 이니 그. cái thằng nhá 야, 오븐 회식 그만 안 하비코. 나를 사는 나를 납도 오븐 회식 그만 없고? 쓰라니. 너 같이 니우라 너 같으니? 야, 뭐야 자 하겠나 봐 이제. 자, 가서 죽은 거 콜라 나왔죠? 헤이. 어? 자, 가서 죽은 거 콜라 나비 가돌래. 파이널 랍드나 프리온 랍드. 프리온 너. 와, 자벤 청. 이거 그 덕시는 가드나 야, 벌써 먼저 하겠나 봐. 베스가 뭐 많이 분들래 나는 송 투니엔 내가 송가 야, 말 조금 보스. 예시로가 ược lại 하겠나 봐. 어? 자야. 하나 한 시간 쌤은 내오는. 자, 그렇게 가시오. 문제 방송이 좀 빌리가. 이거 성 많이 이거 성성 어? 그래. 그 시동을. 뭐라 그 사그나 그. 알로 보면 됩니다 어? 알콩을 놨나 얘나. 야. 아이 엄마가 올라 잡아 줘. 어? 란지니야 문자 가일래 고자오자 드세바. 레드 잡래 자오 네 샹송. 어? 레드 잡 드자오 네 시. 고자오자 바 제바 길라니. 가오 키네 다 버라 나 그래 갔어. 와. 벨리가 섭 라요. 섭 라요. 가오 다 버라. 다 버스. Ekle kada nih, wah. Urut kan dengan pekak probo dong salah. Nah, ini kamu mau nanang wah, ini kamu salah ngocok. 마트. 진짜는 알아나 많이. Dia sih kesah ini mah urut kebah. Gelau beh, laki gelau. 랭바이래, 랭바이. Ini sih lebih dong. 너 뭐야 흘라ไปdong 이런 nàyมันแหละ Oke. Ye. Chip tahu jangan nali, chip jangan nali le. 당그라 진료 가도 이 당그라 베랭 베니야 보나 미히 Oke mihi. Bah, mihi jangan rata lain nama asyik apa. 사크 하나 그나 당그래. Kasih singkau kasih zira. 다시는 Kita singkau. 비지그른 아니야 뭔브레 뭔가 신고. 인사 칼람면서 여 비도 라프 비도 마 야, 살아.
सेखाफोरखौनो मानो बया गेदेर गेदेरखा ओइ गिदिरखायनोथ' हायाखै आं नायलाय फिसाना सेखाखौनो दाइल' मस्लालाय रोंखाया गाद गाबख्रावबाय थायो साला सिखायबासो रोंगोना सिखायबासो रोंगोन ओमफ्राय खाना रोंखाना फैयाना मानसिया रोंखानासो फैखानांगोननो इसोराव मिथिबाय रोंखाना फैनाय आंनियासो जासिखारगोन नोंगौ इना हाद्रि इ गथ'खानिया मा एसे दावरावलै बाला खाग्रा होननाय हो मोनबारा इसोरो इदिनो लाइ मोनबाथाय बिराथार लाफाखायो बिदिनो ए माबा अनजानो रोङा दलद दलद थानांगौ गेलेदेबाबो